जोङो दिनैनि सान जि 11 डिसेम्बर बे 11 डिसेम्बरखौ जोङो मुंख्लं फोथार हासरा सालबारि साब डिभिजननि आन्डाराव बेवहाय जोङो बोसोरफ्रोमबो फालियो। जोंनि बड'लेण्ड हांगामानि समाव आनडिभाइडेड बरपेटा जिल्लानि सा 44 मुंख्लं बिथांमोना जिउ गोमादोंमोन। बिथांमोननिनो सा 10आ दिनैनि सानाव सुथुरनि आखायाव जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बेनिखायनो दिनैनि सानखौ जोङो बिसेस मोनसे सान होननानै एखुथा मोनसे सान हिसाबै जोङो लायो आरो बे सानखौ फालियै फालियै जोङो 25 बोसोराव आगान सुरबाय। देग्लाय रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय टार्मखौ होना दोननाय जादों जे सा 11 बिएलटि मुंख्लं सान होननानै। नाथाय जोंनि गासै मुंख्लङा सा 44। दिनै बेवहाय नोंथांमोना मा हाबाफारि लादों होनना फोरमायगोन? जोङो मैयानिफ्रायनो बे ओनसोलनि बिटिसि ओनसोलनि बिसेसকৈ बे ओनसोलनिल' नङा सेंग्रा सिख्लाफोरखौ थुलुंगा होनायनि नोजोरजों थांखिजों जोङो गेलेमु आयदा जोङो लाबोबाय थादों आरो देग्लायबो जोङो लादों। मैया फुङाव जोङो माराथन रेस लादोंमोन। सा 73 सेंग्राफोर बेवहाय बाहागो लादोंमोन आरो जोङो काबादि बादायलायनायबो होदों मैयानो। बेनिफ्राय भलिबल गेलेनाय बादायलायनाय जों होदों। गोबां टिमफोर बाहागो लादोंमोन। पार्टिसिपेन्ट अनजिमाया जोबोद मोजांमोन। बे ओनसोलनि रायजो राजाफोराबो मोजाङै बिथांमोननि गेलेनायखौ नायनानै गोजोननाय जोंनो फोरमायदों। दिनै मुंख्लं जालांनायनि न'खरनि गथ' गथाय बा बिसिफोरा थांना थानायनि राहा हिसाबै बिथांमोननो मा होबोखो होननानै फोरमायगोन जिहेतु बिटिसि बे एग्रिमेन्टनि उनाव बिटिसि सुक्तिनि उनाव बिथांमोननो एक्स ग्रेसिया मानि सिगाङावबो होबोबाय थानाय जादों। मालाबा 1 लाख मालाबा 2 लाख ओरैहाय। बेनिफ्राय आसाम सरकार आरो बिटिसि गभर्नमेन्टजों सर्बानन्द सन'वालनि जेथिया सर्बानन्द सन'वाल सारा आसामनि सिएममोन बै समाव बिटिसि सोरखार बै समाव हाग्रामा महिलारियानो बिटिसिनि चिफ जानानै दंमोन। बै समाव हाग्रामा आरो बिटिसि सोरखार आरो हाग्रामानि दैदेननायाव सर्बानन्द सन'वाल आसाम स्टेट गभर्नमेन्टजों सावरायलायनानै बड'लेण्ड मुंख्लं जे जोंनि बिटिसि हालामाव एबसुनि दिननिफ्राय जि संग्राम जादोंमोन हांगामा जादोंमोन बेवहाय मुंख्लं जालांनाय गासैबो मुंख्लं न'खरफोरनो 5 लाख रां अनुदान होनांगौ अनसुंथाइ होनांगौ होननानै मोनसे सावरायलायनाय जादोंमोन आरो गरन्थआव फैदोंमोन जे बिथांमोना आसाम सरकारनि आसाम आन्दलननि जि मुंख्लंफोर दंमोन बिथांमोननो इतिमধ্যে 5 लाख होनायनि सिद्धान्त बै समनि स्टेट गभर्नमेन्टआ लादोंमोन। गतिके बड'लेण्ड मार्टियार्स बिथांमोननोबो होनांगौ होननानै दाबि दैखांनायाव स्टेट गभर्नमेन्टआ मानिना लादोंमोन आरो बिनि अनसुंथाइ राननायनि जि बेबस्था बे बेबस्थाया 5 बोसोर सिगांनिफ्राय जाबोबाय थादों। नाथाय एट ए टाइम बाजेट हमनो हायैनि थाखाय होबोनो हानाय जायाखैमोन। दा माखासेया मोनबाय माखासेया मोनबावनांगौ। आं मिथिनायाव बिटिसिआव मुंख्लंफोरनो अनसुंथाइ होनो जायफोरा मोनाखै फैसा सफैना दं जाहैबाय। दा बावैनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बे अनसुंथाइखौ बिटिसि सोरखारा जोंनि मुंख्लं न'खरनो राननायनि खोथा जोंबो आसा खालामदों बिटिसि सोरखारा थाबैनो बिथांमोननो जि एक्स ग्रेसिया अनसुंथाइ मार्टियार्स फेमिलिफोरनि बेखौ जाहाथे दिहुननानै होयो। जिहेतु बे मांखरसालियाव माखासे मावनो गोनां खामानि दं बेफोरनि सायाव माबा मोनसे मावगोन? जोंनि नैबे मांखरसालियाव बेखौ जोङो बुंदों जे मुंख्लं फोथार नियार हासरा सेरिकालचार आन्डार सालबारि साब डिभिजन बाक्सा डिस्ट्रिक्ट
बहाय मावनो गोनां जोंहा खामानि दंबावो जों वालखिनिखौ खुनुरुखुम होनानै लाबाय बे हाया हासरा गामिनि गोथैसालिमोन आरो रायजोजों रायलायनानै जोङो 2 बिघा हा जोङो बिथांमोननिफ्राय बिख'ना लादोंमोन आरो जोंनि सा जेसे मुंख्लं बिथांमोनखौ जों बहायनो फबसारि खालामदोंमोन गतिके बे हाया मुंख्लं बिथांमोननि आरो जोंनि माने बिराद इम्पर्टेन्ट पार्ट बिराद बेसेन गोसा मोनसे बाहागो जाय मुंख्लं बिथांमोना हारिनि थाखाय जिउ बाउदोंमोन बिथांमोनखौ खुलुमनो मोननायनि सिबिनो मोननायनि बोसोरफ्रोमबो गोसोखांनो मोननायनि खाबु नैबे हाखिनियानो जोंनो होदों बेनिखायनो बे हाया जोंनि थाखाय बिराद बेसेन गोसा बेसेन बरहरा गतिके बे मांखरसालिखौ जोङो डेभेलप खालामनो नांथारगोन नांगौ बहाय आर्ट फिलिंनि बेबस्था नांबावगौ दैज्लाङाव बहाय दै जायो गतिके हा खोनांगौ 2 बिघा जिहेतु जोंनि एरियाया बहाय एसे गोबां हा नांगोन आरोखि बेनिफ्राय जों हाखा दावरायै लुब्रबनाय जि जोंनि मुंख्लं खाम्फामोन बे खाम्फाखौ जोङो रिकनस्ट्राक्सन खालामनायनि गोनांथि दङ गतिके बेफोरनि थाखाय जोङो स्किम हमनो थाखाय जोङो बिटिसि गभर्नमेन्टजों सावरायगोन आरो ओरैनोबाबो जोंहा मेनेजमेन्ट कमिटिनि चेयारमेना जाबाय सालबारि समस्तिनि MCLA बिथां माने दिगन्त गयारि गतिके जों बिथांजोंबो रायलायदों आरो चिफ सारजों जोङो रायलायगोन आरोखि दिनै जोंहा फुंनि हाबाफारि फ्लेग दैखांनाय बे जालांबाय मुंख्लंनो बिबार बावनाय आलारि बाथि सावनाय बेबो नै जालांबाय बेलासियाव जोंहा बेलासि माने सानजौफुनिफ्राय 12टा बाजानिफ्राय जोङो गेवलां मेल लागोन बहाय जोङो गाहाय आलासि महरै जोंनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौनो जोङो हांख्रायदों बाखि बुंथिगिरि आलासिफोर दङ MCLA बिथांमोनखौ जोङो बयखौबो हांख्रायदों दा बिथांमोनाबो नुजाथिफैगोन बिथांमोननि नुजाथिनायाव बे ओनसोलनि जोंनि बर' रायजो राजाफोर जाथि अनफावरि आरो मुंख्लं न'खरफोरनि सोद्रोमाफोरखौ लानानै बिथांमोननि नुजाथिनायाव गेवलां मेल मोनसे जागोन जों आसा खालामदों दिनैनि गेवलां मेला मोजाङै मोजां जाफुंगोन आरो जोंनि बे रुफाथि मायथाइ खुंफुंथाया मोजां रोखोमै बारग'लांगोन होननानै जोङो मिजिंथिदों